खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बै भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन RRB नि मोनसे गोनांथार आपडेट दा बे जाहैबाय रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय दा एडमिट कार्ड 2025 आव मोनसे एडमिट ओंखारदों दा बेयो जाहैबाय एग्जामा जाहैबाय 27 नभेम्बरनिफ्राय 16 जानुवारिसिम जागोन दा बै समनि थाखाय दासिम दायो RRB ग्रुप D नि थाखाय मोनसे CBT टेस्ट माने कम्पिउटार बेस्ड टेस्ट दा बैनि थाखाय एडमिट कार्डनि थाखाय मोनसे आपडेट होदों दा बेजों लोगोसे दा एग्जामनि डेटखौ फोसावना होखानाय जादों बेयाव 27 नभेम्बरनिफ्राय 16 जानुवारिनि गेजेराव दा बे एग्जामा जागोन दा बेनिखायनो दा RRB एडमिट कार्डखौ नोंथांमोना माबोरै मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा नोंथांमोना बुजिनो हागोन दा अब्ला जोङो बै एडमिट कार्डआ माबे समनि एप्लाइ खालामनायनिमोन एबा माबे डिपार्टमेन्टनि दा बेखौ जोङो रोखायै नायनि दा बेयाव नेम अफ पस्टआ जाहैबाय ग्रुप D निमोन लेभेल 1 पस्टनिमोन जायफोरा सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन दा बिथांमोननि दा नाम्बार अफ पस्टआ गासै दङमोन 32,438 पस्ट दंमोन गासै दा बेखौ नायोब्ला जोङो आन्डार RRB गुवाहाटी दा गुवाहाटीयाव हिसाबै दा बेयाव गुवाहाटी दा रेलवेयाव बेसेबां दंमोन 2048 पस्ट दंमोन गुवाहाटी हिसाबै दा बेयाव जों नायोब्ला दा एडभार्टाइजमेन्टखौ माब्ला एप्लाइ खालामदोंमोन होननानै बुङोब्ला दा बेयाव दङ 10/08/2024 आवनो दा बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारदोंमोन आरो बेयावनो एप्लाइ खालामदोंमोन मोड अफ एग्जामा जाहैबाय अनलाइन एग्जामखौ होनांगोन दा कम्पिउटार बेस जाखायो जोङो दा मोनफ्रोमबो एग्जाम जोङो सेन्ट्रेल लेभेलनि एग्जामफोराव जों कम्पिउटार बेस जानाय एबा कम्पिउटारावनो एग्जाम बानायनाय जों बेखौ नुनो मोननाय जायो लोगोसेनो डेट अफ एग्जामनि डेटखौ अलरेडि आं बुंखादोंमोन 27 नभेम्बरनिफ्राय 16 जानुवारि दा बै समसिम दा बे सोलिगोन माने 2025 नि 27 नभेम्बर बेनिफ्राय स्टार्टिं जागोन बेनिफ्राय 16 जानुवारि 2026 आव जोबहैगोन दा नैबे मोनसे डेटखौ हमनानै होनाय जादों दा बेनि गेजेराव एग्जामा जागोन दा बेनिखायनो जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन दा बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन आरो डाउनलड खालामनायनि लिंकखौ आङो डिसक्रिप्शननि सिङाव होनानै होदों नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो हागोन बै सिगांनि एडभार्टाइजमेन्टआव जों नायोब्ला नुनो मोनो सिलेक्शन प्रसेसआ माबायदि माने बै रेलवेनि जब दा बेखौ मोननो हागोन दा बे सिलेक्शन प्रसेसखौ जों नायनानै लानि नाम्बार 1 आव दङ कम्पिउटार बेस्ड टेस्ट माने कम्पिउटाराव मोनसे एग्जाम जाग्रोगोन दा बेनि उनाव नेक्स्ट सेकेन्डआव फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट माने फिजिकेलि मोनसे टेस्ट जागोन दा बेबो मोनसे थाहैबाय थार्ड नाम्बाराव डकुमेन्ट्स भेरिफिकेशनबो जायो दा बेनि उनाव नाम्बार 4 आव मेडिकेल एग्जामिनेशन दा मेडिकेलनिबो मोनसे एग्जाम जायो दा मोनब्रै स्टेजनि जा प्रसेस दा बेखौ जुदि पास खालामनो हायोब्ला दा बै रेलवेनि ग्रुप D नि पस्टखौ मोननो हागोन दा बेखौ जोङो सिगांनि एडभार्टाइजमेन्टखौ नायोब्ला जोङो बेखौ नुनो मोननाय जायो दा बे एग्जामनि सिलेबासखौ जों नायोब्ला गासै बेयाव नाम्बार अफ कुइसना 100टा कुइसन थागोन लोगोसे मार्कआ 100 माने मोनसेयाव 1 खरै मार्क लोगोसे बेयाव माइनास नेगेटिभ मार्कनिबो दंखायो नेगेटिभ मार्किंनि थाखाय 1:3 मार्क शेल बी डिडक्टेड फ्रम इच रं एन्सार मोनथामजों मोनसे 1 मार्क दानगोन दा बेफोरबायदिखौ जोङो नैबे सिलेबासाव जोङो नुनो मोननाय जादों सिलेबासाव गासै दङ जेनेरेल साइन्सनिफ्राय 25 मार्क्स मेथामेटिक्सनिफ्राय 25 मार्क्स जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं दा रिजनिंनिफ्राय दङ 30 मार्क्स जेनेरेल एवारनेस एन्ड कारेन्ट एफेयार्स दा बै माने सापस हमनानै लायोबा जिके निफ्राय 20 मार्क्स गासै बेयाव 100 टटेल 100 मार्क्स दङ गासै हाइस्ट माने बांसिन थायो होननानै बुङोब्ला रिजनिंआव बांसिन मार्क दङ दा बेजों लोगोसे जेनेरेल साइन्स दङ साइन्सआवबो 25 मेथामेटिक्सआव 25 लोगोसे खमसिनखौ नायोब्ला जों जिके जेनेरेल एवारनेस एबा कारेन्ट एफेयार्स जायखौ जोङो जिकेबो होननानै बुङो दा बेयाव 20 मार्क्सखौ जों होनायखौ नोङो नुनो मोननाय जादों दा जोङो मेथामेटिक्सनिफ्राय माबे टपिकआ फैगोन दा बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हायो दा बेयाव रिजनिंआव माबे टपिक्सआ कभार खालामगोन दा बेखौबो होनाय जादों लोगोसे जेनेरेल साइन्सनिफ्राय माबे टपिक्सखौ नायनांगोन बेखौबो होनाय जादों लोगोसे जेनेरेल एवारनेस अन कारेन्ट एफेयार्सआ माखौ नायनांगोन दा बेखौबो होनाय जादों नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनानै नुनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोना बैफोरबायदि टपिक्सखौ स्टाडि खालामनो हागोन अके लोगोफोर अब्ला नोंथांमोना थाबैनो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै ला दा एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि लिंकखौ आङो डिसक्रिप्शननि सिङाव होखादों नोंथांमोना बेयाव थांनानै दा नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामना लानो हागोन अके गोजोन्थों